बर'नि आमाय थुना उथुनाय होनो ला सिं सिं सिरानि खाथियाव थानो समाया बै क'क्राझारनि फ्लाइअभाराव बाइक साखावबाय थाबावदो एबार होमबा मिट्रिक रिजाल्टआ मोजां फैबावगोन आसोला बिराद गोरोंथारदां जोंना नैबे आसोला नैबे जोंनि सानाय सायैखौसो नांजाबाय क'क्राझारखौसो बिराद नांजागासिनो बियो गावसिनाव गैयाथ' बाइक सानो नोंसिनाव अनेक खम मिथिबायना स्टुडेन्टफोरानो जोंनाव अनेक बुरजा होमबालाय बुलायलायदो नोंसिनि चिरांजों जोंनि क'क्राझारजों लेंहरलायदो जमा जमि बुलायदो होमबानो जोब्बाय सलुसना खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया